खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो देग्लायबो 2023 मायथाइनि 72थि मिस इउनिभार्स बादायलायनाय हाबाफारिखौ आल साल्भादरनि जस एडाल्फो पेनिडाइ एरिनायाव खुंफुंनाय जादोंमोन। बे 72थि मिस इउनिभार्स 2023 मायथाइनि बिमुंखौ देरहानो हायो निकारागुआ हादोरनि 23 बोसोर बैसोनि सेनिस पलासियसआ। सेथि रानार आप जानो हायो थाइलेन्ड हादोरनि अनाट'निया परिसाल्ट आरो सेकेन्ड रानार आप जानो हायो अस्ट्रेलिया हादोरनि मरी वेल्सन। बे 2023 मायथाइनि मिस इउनिभार्सनि बादायलायनायाव गं 90 हादोरनि समायना सिख्लाफोरा बाहागो लादोंमोन, नाथाय सेनिस पलासियस बिथाङा गासैखौबो फेजेननानै मिस इउनिभार्सनि मुकुटखौ गावनि खर'आव सोनो हायो। मिस इउनिभार्सनि सिमां सुजुनाया गोरलै बाथ्रा नङा, मानोना बुहुमनि गासैबो हिनजावफोरनि मादावसो सासेल' बे सिमाङाव उथ्रिसार जानो हायो। बिथांखौ 2022 मायथाइयाव मिस इउनिभार्सनि बिमुं देरहासारनो हानाय आरबनि ग्रेभियल बिथाङा खर'आव देरहासारनायनि मुकुट गानहोयो। सेनिस पलासियस बिथाङानो निकारागुआ हादोरनिफ्राय गिबिसिन सुबुं जाय बे बिमुंखौ देरहानो हादों। मख'नो गोनांदि बिनि सिगां भारत हादोरनिफ्राय 1994 मायथाइयाव सुस्मिता सेन आरो 2000 मायथाइयाव लारा दत्ताजों लोगोसे 2021 मायथाइयाव हारना सान्धु गासै साथाम मिस इउनिभार्सनि बिमुंखौ देरहानो हादोंमोन। दिनै उत्तराखन्डनि उत्तरकाशीनि सिलकियाराव नांथानानै थानाया गासै 9 सान जालांबाय, नाथाय दिनैसिमबो नांथाना थानाय सा 41 सुबुंफोरखौ रैखाथियै दिहुननो हानाय जायाखै। एखनबा नांथाना थानाय सुबुंफोरखौ रैखाथियै जावनानै दिहुननो थाखाय आमेरिका हादोरनिफ्राय लाबोनाय अगार ड्रिल मेसिनाबो गाज्रि जानानै खामानिया साननै बन्द जाथ'नानै दंमोन। दा बे नांथानानै थानाय खामानिखौ जागायफिननो थाखाय गोदान ड्रिलिं मेसिन लाबोनानै खामानिखौ जागायफिनबाय होननानै मिन्थिना मोन्दों। बे जाथायसालियाव मिरुनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि नितिन गाडकारि बिथाङा मैया उत्तराखन्डनि गिबि मन्थ्रि पुष्कर सिंह धामीजों थांनानै खौरां लाहैनानै ड्रिल खालामग्रा चिफ अफिसारफोरजों सावरायलायो। सावरायलायनायनि उनाव बिथाङा फोरमायना होयो दि नांथानानै थानाय सुबुंफोरखौ गासै मोन 6 राहायै दिहुननो थांखि लानाय जादों आरो बेनि थाखाय 2 साननिफ्राय 3 सान समसिमनि गोनांथि जागोन होननानैबो फोरमायो। मख'नो गोनांदि बे हा सिङाव नांथानानै थानाय सुबुंफोरनि मादाव क'क्राझार जिल्ला रामफल बिलनि सानै बर' थागिबि दं, जायनि मुङा जादों रामप्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारि। दा बेनि लेखायैनो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा हा सिङाव नांथाना थानायखौ थाबैनो रैखाथि खालामनांगौ होननानै उत्तराखन्डनि गिबि मन्थ्रिनिसिम गांसे लाइजाम दैथायहरदों होननानै मिन्थिना मोन्दों। भारत हादरनि थाखाय मोनसे दुखुनांथावना खौरां। मैया भारत हादर आरो अस्ट्रेलिया हादरनि गेजेराव आईसीसी क्रिकेट वर्ल्ड काप 2023 मायथाइनि जोबथा फाइनाल खेलाया आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव जानानै थाङो। गिबियाव टस खालामनानै अस्ट्रेलिया हादोरा टसआव देरहायो आरो बलिं खालामनायनि थांखि लायो। बिनि लेखायै भारत हादोरा गिबियाव बेटिं खालामनानै 50 अभाराव गासै 240 रान खालामनो हायो आरो जोबथा अभारनि लास्ट बलआव अल आउटबो जायो। बिनि हेंथायै अस्ट्रेलिया हादोरा 241 टार्गेटखौ होसोनानै बेटिं खालामना 43 अभारावनो 4 उइकेट्स थैनायजों 241 रानखौ खालामनो हानानै 2023 मायथाइनि वर्ल्ड कापनि चेम्पियन जानो हायो। बे खेलाखौ गोबां गिदिर गिदिर फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोरा नायनायजों लोगोसे भारत हादरनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाह बिथांमोनजों लोगोसे गोबां गुबुन हादोरनि आलासिफोराबो बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि बे खेलायावनो जेब्ला भिराट क'हलीआ बेटिं खालामगासिनो दंमोन, अब्ला सासे लाइमोना सिकिउरिटिफोरखौ बारबोनानै फिल्ड गेजेराव फिलिस्टिन हादोरनि फिरफिला लानानै आरो खसाब गाननानै भिराट क'हलीखौ लोगो हमफैयो। उनावहाय सिकिउरिटि हानजाया बिखौ हमनानै एरेस्ट खालामो।
राजस्थान रायजोआव फैगौ 25 नभेम्बर खालारनिफ्राय बिधान सभा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं। बिनि लेखायै हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा राजस्थान रायजोआव मैया मोनसे बिसायख'थिनि फोसावदिं रेलि दंमोन। नाथाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि रेलियाव रैखाथि होनो थांबाय थानाय समावनो राजस्थाननि नागौर जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जायो, जेराव सा6 पुलिसफोरा जायगायावनो जिउ खहा जायो आरो सा3 पुलिसफोरा गोब्राब जखम जायो। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे जाब्रबथाया सुजानगर सादर थानानि बत्सर होननाय जायगायाव जादों, जेराव गंसे पुलिसजों आबुं थानाय गारिया टाटा 407 ट्राकजों गोबां गोख्रैथियै सौग्रावो आरो बे जाथायाव सासे एएसआइ, सासे हेड कनस्टेबल आरो 4 कनस्टेबलफोरा जायगायावनो जिउ खहा जायो। बे जाथायाव थैनाय आरो जखम जानाय गासैबो पुलिस मावथिफोरा खिसबर पुलिस थानानि मावथि आरो थैनाय पुलिस मावथिफोरनि मुंफोरा फारियै रामचन्द्र, कुम्भाराम, थानाराम, लक्ष्मण, सुरेश आरो सुखराम होननानै मिथिना मोन्दों। बर' आइजो गागि लिरगिरि बिथांमोना क'क्राझाराव 23थि गाम्बारि लाइसि बेखेवनायजों लोगोसे गासै गांजिसे गोदान बिजाब बेखेवदों। बर' आइजो गागि लिरगिरि गौथुमा आइजो गागि लिरगिरि गौथुमनि बानजायनायाव क'क्राझारनि सिङाव थानाय सेन्ट एन्स कलेजनि साखाथियाव मेहेरगोनां हाबाफारि लानानै बर' आइजो लिरगिरि गौथुमा 23थि दानथामारि गाम्बारि लाइसि मुंनि लाइसि बेखेवना होनायजों लोगोसे गांजिसे बिजाबफोरखौ बेखेवो। गोदान आरो गोजाम गोख्रों आइजो लिरगिरिफोरनि नाजानायाव गाम्बारि लाइसिखौ लाफानायजों लोगोसे गासै गांजिसे गोदान बिजाबफोरखौ बेखेवनानै होदों बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि दरेन बर' आरो गौहाटी मुलुगसोलोंसालिनि फ्ल'कलर बिफाननि गाहाय ड अनिल बर'आ। बे हाबाफारियावनो बेखेवनाय गासै गांजिसे बिजाब बर' आइजो लिरगिरि गौथुमनि दानथामारि लाइसिफोरा जादों। सेथियाव अन्जु बसुमतारिनि खन्थाइ बिजाब खन्थाइनि सानाव गंसे रेस्टुरेन्टआव, नैथियाव ड इन्दिरा बर'नि रायथाइहाला, थामथियाव ड लाइस्रि महिलारिनि सावरायथाइ थुनलाइ, ब्रैथियाव ड इन्दिरा आरो ड लाइस्रि महिलारिनि बर' थुनलाइयाव आइजो सानथौमिन, ब्रैथियाव धनस्रि सरगियारिनि दाखोन, बाथियाव सुनिति बसुमतारिनि समनि मोन्दांथि, दथियाव धैर्यज्यति बसुमतारिनि डास्टबिननि बिबार, स्निथियाव रिम्बा औवारिनि समनि सोरखि, दाइनथियाव मेफिर'जि बसुमतारिनि आं आरो अति रुम, गुथियाव सान्ति बसुमतारिनि आं आंनिसिम गिदिंफिननो। बे हाबाफारियावनो बेखेवगिरि महरै बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दरेन बर'आ बर' आइजो लिरगिरि गौथुमनि बेबादि बाख्नायजाथाव हाबाखौ साबायखर बावनायजों लोगोसे माखासे बाथ्रा मिथिहोदों। जनाइनि कब'सापरियाव रायजो जानाय सुबुंफोरखौ खारनो बिथोन होनायाव मोनसे समाव 100 नखरनिख्रुइबो बांसिन सुबुंफोरा मुवा बेसाद लानानै गुबुन जायगायाव खारलांदोंमोन, जायनिखि सुबुंफोरनि बायला जिला जानानै थानाय न'फोराव आरो गोबां बिफां लाइफांफोरा हाग्रा बंग्रा जानानै दायो सोमखोर समायना गोथां गोथां समायना रमायना अरनबारिनि महर लाबाय। दा बे कब'सापरि हाग्रायाव हाग्रानि जिब जुनार दाउसिन दाउलाफोरा गुबुन जायगानिफ्राय फैनानै गावसिनि उदाङै थाग्रा खुलि महरै जायगा लाफैदों। थामहिनबा दायो कब'सापरियाव हाग्रानि जिब जुनारफोरनि उदाङै गिदिंथिंग्रा जायगासै। दायो सोरखार आरो हाग्रा बिफाननि अननाय नांगौ। जिब जुनारफोरखौ रैखाथि होनो थाखाय गंसे फरेस्ट केम्पनिबो गोनांथि जाना फैदों। बिनिखायनो थाबैनो कब'सापरियाव जिब जुनार रैखाथि होनो थाखाय अरनबारिनि थाग्रा खुलि महरै गंसे फरेस्ट केम्पनिबो गोनांथि जादों होननानै दाबि दिखांनाय जादों। जायफोरा खेला नायनानै एबा गेलेनानै मोजां मोनो, नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव रादाब। फैबाय थानाय 3, 4 आरो 5 दिसेम्बराव 4 सिनियर नेशनेल सफ्टबल चेम्पियनशिप 2023 मायथाइयाव जानो थांगासिनो। बे गेलेमुखौ क'क्राझार सोहोराव क'क्राझार सोरखारि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जागोन। बे बाथ्राखौ आसाम सफ्टबल एस'सिएशना फोरमायनानै होदों। थारैनो थामथि खेबनि थाखाय 4 सिनियर नेशनेल सफ्टबल चेम्पियनशिपआ खुंजागोन आरो बे बादायलायनायाव गासै मोन 15 नि बारा हानजानि बाहागो लानाया रोखा जाबाय होननानै आसाम सफ्टबल एस'सिएशना फोरमायदों। लोगोसे बिटिआर ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेमु बिथिङाव जौगाहोनाय थांखिजों आसाम सफ्टबल एस'सिएशना बे गेलेमुखौ खुंफुंनो आखायाव लादों होननानै फोरमायदों।
आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव आसाम पुलिसनि क्राइम ब्रान्चनि हानजा आरो दिसपुर पुलिस थानानि मोनसे हानजाया जथायै संदाननानै डाउनटाउन ओनसोलनि लामायाव गासै गं 24 साबन केसआव लाबोनाय 280 ग्राम हेर'इन हमनो हायो। बेजों सोमोन्दो गोनां मणिपुरनि साथाम सुबुंफोरखौबो हमनो हादों। फारियै 33 बोसोरनि जेम्स हिंबा, 30 बोसोर बैसोनि निखिल लेमापकपाम आरो 28 बोसोर बैसोनि जुनेद आहमेदखौ हमनो हायो। बेबादिनो आरोबाव आसाम पुलिसनि सेबनायाव AWGPD हानजाया गोख्रों सेबनानै लालमाटिनिफ्राय गं 20 साबन केसआव हेर'इन हमनो हादों। बेजों लोगोसे हाज'नि आब्दुल आलिम आरो मणिपुरनि 30 बोसोर बैसोनि एन काइने आरो 41 बोसोरनि सारा मुंनि आइजो सानैखौबो हमनो हानानै बिसोरनि आखाइनिफ्राय 1,72,400 रां मोननो हादों होनना पुलिस बिफाना फोरमायदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।